जायोमोन आगै मामब्लेट आंनि फेब्लेट आं नोंनो होगोन थांनायनि डेट आं नोंनो होगोन थांनायनि डेट लोंहैगोन जोंहा सानैजोंल' सेबासे लाबोफागोन नोंनो गानग्रा जोमग्रा लाबोफागोन नोंनो फुरासे नैयाखै मोदोमफ्रु जाहा मालाय बिखा खाफ्ला मोनलायलायनाय आगै जिउनि दिल्ली एक्सप्रेस खोथा गैला आंहा बेवहायनोसै नैयाखै मोदोमफ्रु जाहा मालाय Mahal lagi main ini, gue kejalin lagi. Woi, saya punya nona sekarang berapa?